दिनै बामुनगाव प्राइमारि बिपिएफनि मावखुलियाव 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाब सिंनि सा 50 इउपिपिएल हानजानि मददगिरि आरो सोद्रोमाया बिपिएफ हानजायाव हाबो। मख'जाथावदि इउपिपिएल हानजानिफ्राय बिपिएफ हानजायाव हाबफैनाय दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव मिरु बिपिएफनि गौथुमारि नेहाथारि जिसुया समफ्रामारि आरो चिरां जिल्ला बिपिएफ हानजानि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बामुनगाव प्राइमारि बिपिएफनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै जिसुया समफ्रामारि आरो इउपिपिएल हानजानिफ्राय बिपिएफआव हाबनाय रायजोफोरा ओरैबायदि बुङो। नंगौ, दिनै जाय बिथांमोना इउपिपिएल दोलोआव दङमोन बा जोंनि बिपिएफ दोलोनि एगेन्स्टआव दङमोन, बिथांमोना दिनै आंजों सावरायफैनानै बा गोबाव समनिफ्रायनो जों रायलायबाय थादों, खिन्थु समनि गेजेराव जोङो लोगो हमलायनो हायाखैमोन। दिनै जोङो बेलासि समाव जोङो ज' खालामनानै दिनै बिथांमोनजों आङो मोजां रोखोमै सावरायलायनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना दिनै जयनिं जाबाय आरो बिथांमोननि थाखाय जोङो माबोरै मावलांनांगौ आरो बिथांमोनखौ जोङो लानानै जों माबोरै सोलिलांनांगौ बा मा खामानि मावलांनांगौ बिथांमोनजों जोङो अरायसम जों थाबाय थासिगोन। आरो बिथांमोना जि जयनिं जाफैबाय, बिथांमोना खोथानाय बायदिब्ला गोबां दिनै दंबावो आरो माखासे मानसिफ्रा बिदिनो खामला हाजिरा माइ हानाय बा ख्रिस्टमासनि प्रब्लेमनि थाखाय दिनै बिथांमोना फैनो टाइम मोनाखिसै। दिनै जाय बिथांमोना दिनै 50+ दिनै बिथांमोना दिनै बेवहाय फैनानै जयनिं जाफैदों। बे जयनिं जानायावहाय बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर आरो बेजों लोगोसे गोबां फैबावनांगौ दङ। बे फैनांगौआ निस्सय नैबे ख्रिस्टमासनि उनाव बा निउ इयारनि उनाव बिथांमोना फैगोन आरो आंनि नैबे खामानि मावनाय जि जयनिं प्रग्राम, बे जयनिं प्रग्रामखौहाय आङो मैया सारजों रायज्लायनानैहाय बे खामानिखौ आं दिनै मावसिगोन होननानै दिनै आं सारनिफ्राय आङो बे खामानिखौ आङो बिथोन होनायलाय दिनैनिफ्राय आं सुरु खालामबाय आरो बे सुरु खालामनाया आंनि थाखाय अपेनिं मोनजायो आरो आं माबायदि खामानि मावलांगोन बेखौ आं अरायसम रायजो राजाफ्रा नुबाय थागोन। आरो आंनि बे बेसेबांमानि जोंनि डिस्ट्रिक्टनि आरो ब्लकनि प्राइमारिनि गासैखौबो आङो सावरायलायनानै दिनै आङो बे जयनिं प्रग्रामखौ आं खालामबाय थागोन। आरो जाय बिथांमोना दिनै फैनो गोसो जाबावदों बा फैगोन, बिथांमोनखौ आङो जगाजग लानो थाखाय आङो खावलायदों। आरो दिनै जाय बिथांमोना फैदों, बिथांमोना गासैबो इयुथ्सनि होनजायो। मानो होनना बुङोब्ला आं इयुथ्सफोरखौहाय गोबाव समनिफ्रायबो आं बुंगासिनो दङ, दिनै जोङो ज' मावनि, ज' ओंखारनि। सोरबा सासे इयुथ्सनि मानसिखौल' जोङो आसा खालामनानै जाया बा सोरबा गामिनि सासे इयुथ्सखौल' दिनै जों आसा खालामनानै जाया। जोंनि बिटिसिखौ बासायना लाखिनो थाखाय बा जोंनि रायजो राजानि खामानि मावनो थाखाय जोंहा गावबागाव मोन्थाय दङ। दिनै जोङो मोनसे खामानि बा मोनसे थांखियाव सहैनो थाखाय जोंहा नाजानांगौ। दिनै जोंहा गोबां खामानि दङ। जोङो जाने इयुथ्सफोर जानानैहाय जोंनि माखासे मावनांगौ खामानिफोरखौ जोङो इयुथ्सफ्रा दिनै जों दायथ' लानांगोन। बिनि थाखायनो जोंनि इयुथ्सफोर बेसेबां मानि इयुथ्सफोरनि दङ, जोहोलाव सेंग्राफोर सिख्लाफोर आरो दिनै जोंनि पेरेन्टसफोरनि आन्दाराव दिनै जाय बिथांमोना दिनै थायो इयुथ्सफ्रा, दिनै पेरेन्टसफोरखौ आं बेखौनो खावलायदों, गावनि फिसाफोरखौबो जाहाथे मोजां लामायाव दैथायहरनो थाखाय बा मोजां लामायाव आगान होनो थाखाय जाहाथे बोथोन होयो। बेखौ आङो दिनै पेरेन्टसफोरनि सायावबो दिनै आं खावलायदों। जाय बिथांमोना दिनै इयुथ्सनिफ्राय फैबाय, जाय बिथांमोन पेरेन्टसफोर फैबाय, बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो बिथांमोननि थाखाय आङो अराय सम उन सिगां आङो बिथांमोननि थाखाय दिनै दङ होननानै दिनै आङो बिथांमोना आंखौ दिनै खोथा होदों। आरो आङो रायजो राजानि थाखाय उननि समायफ्रावबो उनाव माबायदि खामानि मावलांगोन आङो बिथांमोननि सिगां फोरमायखाबाय। आरो माबायदिया जोंनि जोंनि सारमोनजों दिनै सावरायलायनानै जों माबायदि खामानि मावगोन, जों बेखौ मोजां रोखोमै जोङो मावलांगोन होननानै दिनै जोङो थिरांथा जों लागासिनो दङ। आरो दिनै बे जि जयनिं प्रग्राम, बे जयनिं प्रग्रामा जोङो दिनैनिफ्राय सुरु आंनि थाखाय। आरो बे जयनिं प्रग्रामखौ अराय सम दिनै मिडियानि गेजेरजों दिनै बिथांमोना नुबाय थागोन। आरो जाय बिथांमोना इयुथ्सनि बिथांमोन दङ, इयुथ्सनि जि जायगायाव थाया मानो, अल बिटिसि अल बिटिआर बिथांमोनखौ दिनै आंजों जगाजग लानो थाखाय आङो दिनै खावलायदों। दिनै आंनि माखासे नाम्बारफोरखौ बा आंजों जगाजग जुदि लानो मोनाब्लाबो सासेनि उनाव सासे बिथांमोनखौ आङो जगाजग लानो थाखाय आं खावलायदों। आं बेखौनो फैबाय थानाय समफ्रावहाय बिटिएफआ सरकार दानायनि लामायाव दं। नंगौ, दिनै जोङो नुनाय बायदिब्लाथ' दिनै बिपिएफआ सरकार 2025आव दिनै सरकार जानाया खाथां। मानो होननानै बुङोब्ला अल बिटिआराव जों बेरायो दिनै, आरो चिरां डिस्ट्रिक्टआवथ' जोङो मोनफ्रोमबो प्रग्राम जानाय बा इयुथ्सफोरनि माबा मोनसे प्रग्राम जानाय, बेफोराव आं दिनै बेरायनायाव आं मोनफ्रोमबो जायगायाव आं दिनै नुनो मोनदों जे खालि बिपिएफ दिनै मोनसे खेथ्रआव दिनै रायजो राजाफ्रा सायख'नो हायो जे बिपिएफ दोलोआ दिनै जिरायथ'नानै दङ।
दिनै रुलिं गभर्नमेन्ट सरखार बे रुलिं गभर्नमेन्ट सरखारनिफ्राय दिनै मानो थाखाय दिनै जिरायथ'नाय बिपिएफ दलाव दिनै जयनिं जागासिनो दङ बेयावनो जों दिनै प्रुफखौ जों मोननो हायो जिरायथ'नाय दल आरो रुलिं गभर्नमेन्ट दल सरखार बे रुलिं गभर्नमेन्ट सरखारनिफ्राय दिनै बिपिएफ दोलो जिरायथ'नाय दोलोआव दिनै हाबफैदों बेयावनो जों प्रुफ मोननो हायो दिनै बिपिएफ दोलोआ 2025 आव सरखार दागोन ना दाया आरो जि एमपि इलेक्सन नै गैला मास मोननै मोनथाम मोनब्रैसोनि गेजेरावनो दिनै एमपि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बे एमपि इलेक्सनाव दिनै जोंनि बिपिएफ दोलोआ देरहायो ना देरहाया दिनै जेब्लानाखि बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनावथ' जोंनि क'क्राझार लकसभायावथ' दिनै जोंनि बिपिएफ दोलोनिफ्रायनो जोङो दिनै फ्राय केन्डिडेटआ देरहाजोबदों होनजायो सानैसोल' ना सासेसोल' जेनदों दिनै अब्ला लकसभायाव दिनै देरहानायखौ नुहुनो ना जेननायखौ नुहुनो दिनै जों बेखौ प्रुफ होनो हायो आरो दिनै बिपिएफ दोलोआव सरखार रुलिं गभर्नमेन्ट सरखारनिफ्राय जे दिनै जिरायथ'नाय दलाव हाबगासिनो दङ इउपिपिएल दोलोनिफ्राय दिनै जों बेयाव प्रुफ मोननो हायो दि एमपि इलेक्सनाव जेनगोन ना देरहागोन आरो बिटिसि इलेक्सनाव जों सरखार दागोन ना दाया बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा नुखाबाय आरो मिथिखाबाय इउपिपिएल दोलोआ दिनै गैखाले होननानै दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव बिथांमोना जयनिं जागासिनो दङ आरो बिथांमोननि थाखाय जोंहा अरायसम गेटआ खुला आरो अरायसम बिथांमोननि थाखाय जोंहा जोंनि थाखाय अरायसम खुला जों बिथांमोनखौ जोङो वेलकाम दोलो हिसाबै फैबाय थानाय लकसभानि थाखाय बिजाथिफोरखौ सायख'नाय जाबाय दासिमबोथ' बिपिएफ दोलोनिफ्राय दिनै बिजाथि महरै सायख'नाय जाथ'वाखै दिनै जोंनि सारमोना बा जोंनि पार्टिया बिपिएफ दोलोआ सोरखौ सायख'यो बेखौ दिनैसिमबो डिक्लेयार होनाय जायाखै आरो सायख'नाय जाथ'वाखै सारमोना जेखौ माबा खालामो बेयावनो जोंहा गोजोननाय दङ आरो मोजां केन्डिडेट नङाब्लाथ' आरो रावबोथ' लिडारखौ सायख'खाया गतिके आंनि नोजोराव आंनि साननायाव बा रायजो राजानि माबा खालामनायावहाय मोजां लिडारखौ जोङो मोनगोन आरो जोंनि रायजो राजाफ्रा बिनि सायाव जोंहा गोजोननाय दङ आरो लिडारा जाय जागोन बेयावनो जों गासैबो गावनि समखौ दोनथ'नानैब्लाबो जोङो हरथ्रि सानथ्रि जोङो बिपिएफ दोलोखौ देरहाहोनो थाखाय बा सरखार दानो थाखाय जोङो बेवहाय नाजागोन जोङो बेखौ थिरांथा खालामनानै दंखायो थांनाय समाव नोंथाङा सासे समाज सिबियारिमोन समाज सेबामोन नाथाय दा बिपिएफ दोलोआव हाबनानै नोंथाङा समाज सेबा खालामनायखौ नोंथाङा नागारगोन नामा नंगौ रायजो राजानि गेजेराव गोबां बे मोनसे कुइसन थिगैनो दं दिनै जाय मिडियानि बिथाङा सोंदों गोबां कुइसन बे जायो दिनै आङो जेब्लानाखि सिगांनि जि एमएलए इलेक्सन बे एमएलए इलेक्सनाव आंबो सासे केन्डिडेटमोन दिनै आङो केन्डिडेट जानानैहाय आङो जेननानै थांदों अब्लाबो आङो माखासे रायजो राजानि खामानि मावनायाव आं जेननानै थाङाखै बा आंखौ फावसय होनो हायाखै दिनै गेजेर ससेयाव आङो सासे ससियेल वार्कार जादों बे ससियेल वार्कारा दिनै आङो सासे ससियेल वार्कार हिसाबै आङो गोबां रायजो राजानि माखासे खामानि मावनायखौ आं दिनै गावनि देदगानाय गोसो आं खालामनानैबो लाया आरो आं बुंनोबो साना आंनि मावनायाव आं मावदों सोरनिबा मावनांगौ दायथ'आव दिनै सोरबा लिडारनियावहाय लिडारा होनांगौमोन आं बे लिडारखौबो आं दिनै बखिनो साना मानो होननानै बुङोब्ला बेबा मानि थाखाय होनो हायाखै बेखौ आं बुंनोबो साना दिनै आंखौ मोनसे कुइसन खालामो जे सासे ससियेल वार्कारा दिनै राजनितियाव मानि थाखाय थांखो दिनै आङो बेखौनो फोरमायनो सानो जे आङो सिगांनि समाव सासे रायजो राजानि मोनसे खामानि मावगोन होननानै दिनै आङो सासे केन्डिडेट महरै नुजादोंमोन दिनै बे जेननानै थांबाय दिनै आङो सासे ससियेल वार्कार जादोंमोन दिनै आं ससियेल वार्कार जानायावबो दिनै आङो ससियेल वार्कारनि खामानिखौ आं दिनै नागारनानै थाङाखै मानो होननानै बुङोब्ला गोबां जायगानिफ्राय दिनै आंनाव फन फैयो गोबां जायगानिफ्राय दिनै प्रब्लेमाव गोग्लैनाय मानसिफोर फैयो गोबां स्टुडेन्टफोर फैयो बिथांमोननो दिनै आङो जा हायो आङो थाइसे थाइनैब्लाबो दिनै आं सहाय होयो दिनै बे बाथ्राखौ दिनै लानानै आङो गावखौ दुग्गानाय गोसो खालामनानै लाया मानो होननानै बुङोब्ला आंनाव थानाय समाव आं होनो हागोन आङो जेब्लानाखि गैया बे समाव आंबो होनो हाया आङो बिनि थाखायनो जाय रायजो राजानि बिथांमोना दिनै आंनि खाथियाव फैयो बेखौनो आं मोनसे रिकुवेस्ट खालामदों दिनै आङो जुदि हरनो रोङाब्ला बिथांमोना दुखु दामोन दिनै आङो जेब्लानाखि आंबो दिनै गावनि खामायनायखौ मोननानैहाय आङो रायजो राजानो थाइसेब्लाबो दिनै आङो सहाय होयो दिनै आङो बेखौ आङो मावगासिनो दङ आरो मावबाय थागोन आरो दिनै बिथांमोना जेब्लानाखि आङो दाख्लै ससियेल वार्कार मावदोंमोन बे ससियेल वार्कार मावनायावहाय आङो निउस बानायदोंमन खिन्थु बे पार्टियाव हाबनाय लोगो लोगो आं माखासे ससियेल वार्कार खामानि मावनायखौ आं निउस बानायाखै बिथांमोना सानथाम बा सप्तासेनि गेजेराव मोनसे निउस नुनो थांगासिनो दङ सासे बेमारिखौ सोखानायनि
दिनै बेनि प्रुफखौ दिनै बिथांमोना नुनो मोनगोन। दिनै आङो ससियेल वार्क खामानि मावनायखौ आं नागाराखै आरो आं नागारनायबो नङा। दिनै आङो सासे राजनितिक दोलोआव हाबदोंब्लाबो दिनै आं ससियेल वार्क खामानिखौ आं दिनै मावा। दिनै मोनसे कुइसना बेनो सासे ससियेल वार्कार मानसिया दिनै मानो राजनितिक दोलोआव हाबखो? दिनै आङो माखासे बुस्थुखौ आं दिनै मावनो हाया बा आङो सहैजोबा माखासे बाजेटनि थाखाय दिनै आङो सारमोनजों रायज्लायनानै बा आंनि गोजौ थाखोआव लिडारफोर थानाय हिसाबै आङो मावनो हायैखौ सारमोननिफ्रायबो आं माखासे अनसुंथाइ मोनो खोमा होननानै दिनै आं बे बुस्थुखौ सावरायनायनि गेजेरजों आङो गोबां प्लानिं लागासिनो दङ। दिनै सार जोंनि जिरायथ'नाय दलाव दिनै गोबां प्रब्लेमनि थाखाय आङो माखासे बुस्थुखौ आङो सारमोनजों सावरायलायनानै दङ आरो दिनै आङो जि खामानि मावगोन बे खामानि मावनाया दिनै पार्टिनि सहाय होनाय बिनि गेजेरजों आं दिनै ससियेल वार्कखौ आं बांसिनजों बांसिन आं मावनो हागोन होननानै दिनै आं पार्टियाव आं जगदान जादों। जों लाइमोनथिनिफ्राय आवासाखौ एसे फैदों। गोरा होना हो। ओमफ्राय ओमफ्राय आवगायाव नोंथांमोना बबे दोलोआव दंमोन? जों सिगांहायनो BPF खामोन, बिनिफ्राय जोङो UPPL आव ओंखारबायमोन। जोङो दा दिनैहाय UPPL माबायावनो जोङो फैफिनबाय BPF आवनो। दिनै साबेसे मानसिफोरा BPF आव फैखो नोंसिनि गामिनिफ्राय? जोंनिफ्राय दा जोङो गारि गंसे लानानै फैदों। 10 जन जों दा दङ। आरो उनाव फैबावगोन आरो नामा? उनाव फैबावगोन। ओमफ्राय जों बिराद खस्थ' जाबाय बेयाव थानानै। जोंहा दा फिसा फरायनाय दङ आरो आंनि न'खराव बिराद गिदिर जाथाय जादों। जों रावनिफ्रायबो अननाय मोनाखै। बेनिखायनो जों दिनै गिदिंनानै बेयाव फैफिनबाय। आंनि बेनो बुंनांगौ आरोबाव आं बुंनो गोसो जाबावो। जेब्ला आंनि फिसाया जेलाव दङमोन नाव थांदोंमोन जों फेरेंगानाव, नाथाय जोंखौ एसेबो मोजां बाथ्रा फंसेबो जोंखौ बुङाखै। बेनिखायनो जों गोसो गाबनानै गिदिंफिननानै जों बेयावनो फैबाय। आवगायाव नोंथाङा बबे दोलोआव दंमोन? आं UPPL आव दंमोन। दा दिनै BPF आव जगदान जाफैबाय। बेनि बेलायाव नोंथाङा मा मेसेज होनो सानो? आं UPPL आव थाबाय। आं जेबो मोना, न'बो मोना, माबा मोनसे मोननांगौ मोन्थायखौबो मोना। आं बेखायनो आंबो BPF आव जगदान जाफैबाय। आंनो जिसिआ बाहायखौनो आं बेखौनो जगदान होनोसै। दिनै आंनि फिसाफोर फरायनाय दङ, थाखा फैसा एसे बिहैयो, रायहरनोसो फेरेंगायाबो। बिनि अफिसाखौनो जोंनो लुलायबाय, जोंनो थाखा गारबाय। जोंहा गारि दंजायोमोन, मिथिं थिथिं जों गारि हरनो दा थाखा थांबाय, गैयालाबो अनेक थाखा थांबाय जोंहा। जोंखौ दा नाया, मेम्बाराबो नाया, चेयारमेनाबो नाया। बेनो दा नोंथांनिया बबे समस्ति गोलैयो? आंनि थुक्राझार BCDC। औ, थुक्राझार BCDC निफ्राय फैदों आं। नोंथांमोना दिनै जे BPF दोलोआव जगदान जाफैबाय आरो बिनि उनाव माखासे BPF फैनांगौ मानसिफोर दंबावो नामा? दंबावो, आं गोबाङै दङ। दिनैहाय जों 12 जन फैबाय। फैबावगौमोन, हास्लाबाखिसै माने बेलासि जाबाय, खामानिया बेयावनो हाजिरा मावग्राफोर दङ नालाय। फैयो होन्दोंमोन। जिखिजाया फैबावगोन ना 30-40 जनसो दंबावो जोङो, हौवायै हिनजावै फैगासिनो। दिनै साबेसे जाफैखो? दिनै 12 जन फैबाय जों। गासैबो UPPL नि गोजा? UPPL नि जोब जों गासिनबो। सोरजों जाफैदों? जों नै जिसिआ बाहाय सुमफ्रामारिजों जाफैबाय। बिथांखौनो उननि समावहाय बे ओनसोलनि दैदेनगिरि हिसाबै मोननो लुबैयो नामा नोंथांमोना? औ, जों बेखौनो सापर्ट होगोन। जों बेखौनो उननि थाखायहाय सापर्ट होनानै मोजां मोनो। ओंखायनो बिजों जों फैबाय। जोंनावथ' मथा मथि 50% मोजां मोनो जिसिआ सारखौहाय जोङो। फैबाय थानाय समाव जिसिआ सारखौनो नोंथांमोना हेफाजाब होबाय थानो गोसो? जों बेखौनो हेफाजाब होगोन। जोङो UPPL निफ्राय फैदों। बेखौनो जों मोजां मोननायखाय जोंबो बेजोंनो जगदान होनो फैबाय।